खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिधानसभा बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैदों एसेबांनो उदालगुरि बियाबाव राजखान्थिखौ लानानै हिंसायारि जाथाया बांनायनिफ्राय बांलांनो हमदों। खौरां मोननाय बादिब्ला हरिसिंगा प्राइमारि UPPLनि रां दोनथुमगिरि हरिसिंगा मेम्बार बस्तिनि अपूर्व बर'नि फंबायनि स्कर्पिय' गारियाव गाग्लोबनायनि अजद। गाग्लोबजानाय सुबुङा मिथिहोनाय बादिब्ला हरनि 1:15 रिंगासो समाव सिनायनो हायै गंसे बोलेर' गारिजों माखासे सुबुंफ्रा फैनानै थोंजोङै न'आव फैनानै स्कर्पिय' गारिनि ग्लासखौ बुफायनानै गालांदों आरो अन्थाइजों न'नि थिङाव खुबैदों होननानै अजद होदों। नाथाय बिथांमोना मा जाहोननि थाखाय बेबादि थोंजोङै फैनानै गाग्लोबफैदों बेखौ आंबो मिथिया, मानोना रावबो राजखान्थि हान्जाजों आंहा जेबो सोमोन्दो गैया। नाथाय आं बे जाथायखौ लानानै राजखान्थिखौ लानानैनो जानायनि सन्देह खालामदों, जेराव आं नङाब्लाबो आंनि बिदाया UPPL दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि। बिथांमोना राजखान्थिनि मुङै बेबादि थोंजोङै फैनानै आंनि नखराव गाग्लोबफैनाया मोजां जायाखै। गाग्लोबफैग्रा हान्जाया बबे राजखान्थि दोलोनि बेखौ आं रोखायै बुंनो हाया, अब्लाबो आं BPF हान्जानिनो जानांगौ होननानै सन्देह खालामदों। मानोना उदालगुरि बियाबाव UPPL आरो BPF हान्जानि अनगायै गुबुन राजखान्थि हान्जाया बेयाव गोख्रों नङा होननानैबो फोरमायथिबावो गाग्लोबजानाय नखरनि सोद्रोमाया। हाग्रानि मैखुन जानायनिफ्राय सांग्रां जा। जनायाव हाग्रानि बिस गोनां मैखुनखौ जाफ्लांनानै नखरनिनो सानै सुबुङा जिउ खहा जादों। बे हाग्रानि मैखुनखौ नखरनिनो बिबै बिहामजो फिसा गासैबो जादोंमोन, नाथाय बे जानायनि गोहोमा सानसेयावनो गोग्लैयाखैमोन। जानायनि साननै सानथामसो उनावसो बेनि गोहोमा गोग्लैनानै लासै लासै देहाया गाज्रि जानानै बिबै आरो फिसौआ जिउ खहा जादों आरो बिहामजोखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदोंब्लाबो गोब्राब हालोद जानायनि थाखाय डिब्रुगड़ सिभिल हस्पिटालाव थिसनदों होननानै मिथिहोदों। बिसायख'थिखौ नोजोर बोनानै UPPL दोलोआ बिसायख'थिनि रादाय बिलाइखौ फोसावबाय। बे रादाय बिलाइखौ क'क्राझार सोहोराव थानाय मिरु UPPLनि मावखुलियाव मैया फुंबिलिनि समाव BTRनि बारग' CM प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होयो। प्रमद बर' बिथांजों लोगोसे MP रेनग्रा नार्जारि, गबिन्द चन्द्र बसुमतारि, उरखावग्रा ब्रह्म बिथांमोना जयै बाहागो लाफायो। बे रादाय बिलाइनि गेजेरजों गोबां रादायजों बे रादाय बिलाइखौ फोसावदों UPPL दोलोआ। फोसावनाय बादिब्ला गोजोन खौसेथि आरो गोजोन गोरोबथा दाफुंनायनि रादाय। इनाय अनागारनि सोलायै गोजोन गैयिनि सोलायै जौगानायनि मिजिं। गोहो सिनायथि आरो समाजारि न्यायनि रादाय फोसावो। सोलोंथाइ, सावस्रि आरो सुबुं सम्पद जौगानायनि रादाय। लाइमोन आइजो गेलेमु एबा रांखान्थियारि थिसनथाइनि मावखान्थि इसिं दाथाय, रांखान्थिनि जौगानाय, मिथिंगायारि सम्पदनि संरैखा, आबाद आरो आबादारिनि जौगानायनि मावखान्थि बायदि रादाय बिलाइखौ फोसावो UPPL दोलोआ। चिरां जिल्लानि चम्पाबती 27 नं माहारियारि राजा लामायाव दाव अर जोंब्लावदों गंसे खारबाय थानाय गारियाव। बाथौखेराइ फेमिलि रिजर्टनि साखाथियाव थानाय लावरिपारायाव गंसे मालजों आबुं ट्राक गारियाव हरखाबै अर खामनाय जाथाया सोमजियो। अर खामनायनि जाहोनाव अर खोमोरग्रा बिफाना अरखौ खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो ट्राकआव थानाय गासै बेसादफोरा अरा गोबां गोख्रैथिजों खामनायनि जाहोनाव सेवहांगार जायो। दिकियाजुलि बिधानसभा बियाबावबो राजखान्थिखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला BJPनि दैदेनगिरिया सोद्रोमथि गैयै राव बाहायनायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफ्रा रागा जोंखांनानै BJPनि मावथि बेलश्री मण्डलनि कर्मीखौ होसो होसो गाग्लोबदों। 65 नं दिकियाजुलि बियाब apr3 ओनसोल जालायाव बे थासारिया सोमजिदों। रायजोफ्रा बेबादि सोद्रोमथि गैयै राव बाहायनायनि थाखाय BJPनि हेंथायै रागा जोंखाङो आरो होसो होसो गाग्लोबनो नाजानायखौ नुनो मोननाय जादों। प्रमद बर'आ बिसायख'थियाव देरहायोब्लाबो तामुलपुर बियाबाव बाइ इलेक्सन जाफिनगोन होननानै बुंनायनि सायाव खेंफोरथि होदों तामुलपुर जिल्ला UPPL दोलोनिफ्राय। बिथांमोना फोरमायथिदों दि गिबि मन्थ्रिनि खुगायाव बेफोरबादि राव ओंखारनाया गनायजाथाव नङा आरो बिथा गैया। UPPL दोलोनि खान्थि आरो आदर्शजोंसो प्रमद बर'आ बियाबाव बिसायख'थि गेलेदों। NDA एबा BJP दोलोनि आदर्शजों बिसायख'थि गेलेयाखै। बेखायनो आसामनि सासे गिबि मन्थ्रि जानानै बेफोरबादि खोथा बुंनाया गनायजाथाव नङा आरो बिसायख'थियाव प्रमद बर'आ तामुलपुर बियाबाव गोबां भटनि फारागथियाव देरहानो थांगासिनो दङ होननानै फोरमायथिदों तामुलपुर जिल्ला UPPL दोलोनिफ्राय। बिसायख'थिखौ लानानै दासान्दि जेरैथिंबो दावराव दावसि जानायखौ नुनो मोनबाय थादों। बेनि गेजेरावनो मोनाबिलि समाव बातासिपुर apr3 ओनसोलाव गावजों गाव दावराव दावसिया सोमजिदों। BPF दोलोनिफ्राय टिकेट होयिनि थाखाय अनसुमा बसुमतारिया 65 नं दिकियाजुलियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो नागिरनायखौ BJPनि माखासे दुथांफ्रा हेंथा होदों। मानोना BPF आरो BJPआ NDA एलायन्स एबा बेनि थाखाय BJPनि मावथिफ्रा अनसुमा बसुमतारिखौ BPFआवनो था होननानै हुमखि होदों। बिसायख'थिनि सिगांनो फिन आरोबाव UPPL दोलोनि गेदेर गुगानाय। खौरां मोननाय बादिब्ला
UPPL दोलोनि बारग'यै एमसिएलए सायखं बसुमतारी बिथाङा UPPL दोलोखौ एंगारबाय। बिथाङा UPPL दोलोखौ नागारनाय लोगो लोगोनो माखासे BPFनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव BPF दोलोआव जयेन जानायखौ नुनो मोननाय जादों। অসম এছেম্বলিৰ যে নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনটো UPPL দলে আমি গুৰুত্ব সহকাৰে লৈছোঁ। ইয়াৰ মূল কাৰণটো হৈছে যে এই নিৰ্বাচনে বড়োলেণ্ডবাসী অসমবাসীক ডাঙৰ এটা সুযোগ দিছে। বিগত সময়ত যিখিনি সমস্যা হিচাপে ৰৈ গ'ল, অনাগত দিনত এই সমস্যাবিলাক সমাধান কৰি এটা সুস্থ সমাজ গঢ়াৰ কাৰণে, এটা উন্নত অঞ্চল গঢ়াৰ কাৰণে, আমাৰ অঞ্চলৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীবোৰক আগবাঢ়ি লৈ যোৱাৰ কাৰণে আমি এই নিৰ্বাচনৰ দ্বাৰা এটা ডাঙৰ সুযোগ পাইছোঁ। আপোনালোক সকলোৱে জানে যে আগৰ 5টা বছৰত UPPLৰ দলৰ নেতৃত্বত বডোলেণ্ডত চৰকাৰ চলিছিল। সেই সময়ত এটা এলায়েন্স গভৰ্ণমেণ্ট কাউন্সিলত চলিছিল আৰু যোৱা 5টা বছৰ অসমত UPPLৰ লগত এলায়েন্স কৰি অসমত চৰকাৰ চলিছিল। সেই সময়ত UPPL দলৰ তৰফৰ পৰা 2020 চনত হৈ যোৱা যি Btr চুক্তি, শান্তি চুক্তি, এই শান্তি চুক্তিটো 100% ৰূপায়ণ কৰাৰ স্বাৰ্থত কিছুমান সমস্যাবিলাক UPPL দলৰ বিধায়কসকল, UPPL দলৰ MP সকল, UPPL দলৰ আমাৰ কাউন্সিলত থকা আমাৰ মেম্বাৰসকলে আমি কাম কৰিছিলোঁ। অধিকাংশ সময় আমি একট ইমপ্লিমেণ্টেশ্যনৰ কাৰণে আমাৰ সময়বিলাক দিয়া হৈছিলে। অসমত আমি 146টা জনগোষ্ঠীৰ কাৰণে কাম কৰিব বিচাৰিছোঁ। স্বাধীনতাৰ 78 বছৰত কিছুমান জনগোষ্ঠীক বাদ দি অসমত তেনেকা বহুত জনগোষ্ঠী আছে যি জনগোষ্ঠীবিলাকে এতিয়া নিজৰ পৰিচয়, অস্তিত্ব, ভাষা, সংস্কৃতিক লৈ পেলাই, ৰীতি নীতিক লৈ পেলাই এটা অনিশ্চয়তাত এটা পৰিৱেশত তেখেতসকলে আজি নিজৰ জনগোষ্ঠীটোক এটা অৱস্থান কৰিব লগা হৈছে। সেইকাৰণে UPPLৰ প্ৰথম এজেণ্ডা হ'ব অসম এছেম্বলিত গৈ আমাৰ বিধায়কসকলে আমাৰ দলৰ তৰফৰ পৰা অসমৰ আৰু বড়োলেণ্ডৰ সকলো জনগোষ্ঠীক সাংবিধানিক অধিকাৰ, ন্যায়, সাংস্কৃতিক অধিকাৰ, সামাজিক অধিকাৰ, শিক্ষাৰ অধিকাৰ, সকলো ধৰণৰ সাংবিধানিক অধিকাৰ প্ৰদান কৰিব লাগে।